guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा शुटिं दङ सोरजों दङ नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय ओमफ्रायहाय दायो जोङो थांनो थाखाय रेडि लांफैग्रायानो दाबो मोनफैयाखै आरोना स' जा हाया नोंथांमोननो बिहाइन्ड द सिनखौहाय दिन्थिगोन जोंनि धनश्री दैमा बारनायनि एलबाम बेनि शुटिंनि बिहाइन्ड द सिनखौहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओम नमः शिवाय Good morning guys! दिनैहाय नै दायो फुजा खांबाय ओमफ्रायहाय दुगैस्रां लोबस्रां ओंखारखांबाय नानिया मेकआप खालामनानै होबाय माबोरैहाय जादों दिनैयो आरो आंनि लुकखौ माबोरैहाय नुदों एसे गोजानाव थांदो बिदा नङा आं गोजानाव फैबाय रेडि जाबाय सान्दुंबो ओंखारबाय नै सान्दुङा ओमफ्राय दा लांफैबाय आरोना जोंखौहाय आं दिन्थिगोन र' जनानै रायलायगासिनो मेकआपआ बोरै मोजां जादों ना नुयो गामसाखौ दिनै जोंहा शुटिंआ जाहैगोन चन्द्रपुराव ना फर्स्ट टाइमनि थाखाय सानैसै दिनैहाय फाइनालि मावनो मोनसिगोन आरो बेस्ट विशेस जासिहरदो जोंखौहाय फैबाय लकेसनावहाय लाखानोसै फैदो जोंनिया आजाव नै बेवहायनो जागोन आरोना शुटिंआ चन्द्रपुरावहाय ला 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 ayo dragon fruit dong mana dragon kan kancang kopi bufur kan beri na bufur tu sak Gila, apa sampai ini? Tunggu berah, ini. Itu perahu, ser mana nak langi? Nani? Kan ya nazar pukul kan nanti ini. Siang jenis pukul, sakit kapuran sih. Dan tuh nongla berai was. Udah. Ini cycle dulu. Cycle lo kon lo di dia. Nggak ide kan masih. Ijing kan udah gak ijing bisa. Mwna lah ya mwna ngusung. Leh, mwna kan udah apa gile itu. oh Ani kamera lah. Ini le sasia.
Mat bam lên lên xem. Tulah Terus sana lo. Kus lakukan. Dah mami. Dah. Eknya saya mau. Ready? बाथाव हनै माइ बारियाव गसंनानै दङ साथाया नैबेना मालाय Papa Kipari Nah, Selena Gomez. Hollywood please. Zengna. खालि मेथाइ मा बिलाइ मेथाइ दखानाव थानांगौबा टारगेटआ सानसेयावनो 10थासो मा बिलाइ माबासो मोननांगौमोन चकलेट ललिपप बायदि टयलेट फाननो होगासिनो ललिपपखौ जायो ओमफ्राय एसे मोनायाव प्रब्लेम जायो गुजुनानै बिमा बिमाया माइदिना हरदों ने बिफाया फैसिगोन आंना बाजार थांदों हांसो बेदर दाउ बेदर लायदों दाउ मासे लाबोनानै गाबबा मोजांसो बिमानि गाबबाय फिसाया गेमसेया थागिबो आरो गुवाहाटी तुला So guys, बेयावहाय गोबाङानो मिथियाखै जानांगौ आरो लोगोसे सोरबा सोरबा मिथियोबो जानो हागौ जिखुनु आं खोन्थानानै होनोसै बे आदा रबिया बानाया रानिया बियो गावनि न'से फिसाजो आरोना जेनजारहाय जोंनियाव हनै कोरियोग्राफारा बिराद मोजांखा फोरोंजोबखायो एक्टर नङैयाबो एक्टर जानो हागोन होनदो खानाया नानि एसे सेट खालामना होबाव दाबो एकदम साहिद कापुरनिसो जाना दङ नानि दुटा मोबाइल धरि আছে যে मबाइल लाला ब्लगाराबो नै खेबदानि फिसाजो बिबा सोर आखाइखौ सेबथा खालामना हो उन्दैनाव सारनांगोनबो स्प्रेया ना जेबो जाया Polisi na hilai saya light. Oh. Ready. Jump. Lay back. Rolling and action. Go. Mat. Hey, Bima. Hey, apa? Sorry, my mistake. Apa? Ebar mai jawab. Chala. Ready? Lay back. Rolling and action. Go. Hey, Bima. Hey, sir. Aku khalamw hobo dei. Mama just khalamw. Itu pabo na. Ready. Nah, ya ready. Ready? Jump. Mar biha. Ready? Ready? Play back. And action. One. Bima, nơi xuống quý vị. Sạc ra này. It's a direct entry.
आपका फ्रेंड भी आया हुआ था फिर डॉक्टर दिखा के आया अभी नै जोंना हाबा जानायनि गोसोखांनाय सिन दङ नालाय बेखायनो हाबा जानायनि शुट जागासिनो दायो फार्स्ट सिनानो हाबा जानायनिखौ लाग्रोबाय ओमफ्रायहाय रानियाबो एसे गाबबाय माबाय ओमफ्राय माने चिप्सफोर जागासिनोमोन नालाय एसे गाबनानै हस्पिटालाव थांनांबाय आरोना ओमफ्रायहाय लाबोफिनखांनानैसो नैबे शुटखौहाय स्टार्ट खालामनो हादोंमोन बेनि सिगाङावहाय जा गोबाव जोङो रेस्ट लानांबाय माने रानिया हस्पिटालावहाय लांनांबायना गोबाव जाबाय ओमफ्राय दसे थाथ'नानैहाय आंलाय सानदोंमोन दिनै जाबावगोन ना जाबावला होननानै ओमफ्राय थेंक गड मोनफैबाय आरो नै गथ'आ गेलेगासिनो दायो जोंहा शुटिं सोलिगासिनो बरियासे नै दायो नेक्स्ट ड्रेस आप खालामबाय ओमफ्राय मा होनो आङो नैबेखौ नाखिखौ गानबाय नालाय नैबे ताबिसखौ गानगोन ना गाना सानगासिनो आरोना नै उइदाउट ताबिस उइथ ताबिस बबे साबसिन समायदोंसो थाबिसखौ ना बाजै औ थाबिसा समायाखैनो अबे कलेजआव फरायो जारुआ गावफोर कलेजाव ब्लग लागासिनो मालाय थांनाय फैनायनियाबो RM film production RM film production आवहाय फैगोन नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव ओके সাইকেলৰটো এজনৰ আছে আকৌ কয়জন হ'ব ইয়াত थांदों होनबा बेलेन्सটো मिলাই ইপিনে দুইজন ঐ হেৰি দাদা এই বেয়া নাপাই যে তুল এখন দিবচোন আপোনালোকৰে তুলটো বেয়া অলপ দিয়াটো এটা এটা দিলে হ'ব এই বাইরে বহাই মাজত বহাই দে ঐ নলা ৰে ঐ আব ঐ বইলে ঐ ওভাৰলোড হৈ যাব নেকি ওভাৰলোড হৈ যাব নেকি লাইভ না আমি তিনজন যাও ইয়াত ইয়াতে যাও আমি যে আপোনালোকে তিনজন যাও সামান बेलेन्स खालामनानै ज' नै बिथिं आदा बाजै आरो सेलिना जबाय थांसै हनै बिथिं जोंनानि आं ओइ सान्दुं खामथाबजोबसिगोन सेस चलो आंलाय बिराद गुलि खानायानो नायलाय माबा जाजोब्बाय उथियासै फेगाखौ लंथोसै आं शुटिंआव बिदि माबा माबि बेरायनो गाखोनो मोनबा मोजां मोनसिगोनलै दाख्लै दुबनि शुटिंआवबो हाजोआव 1.5 घन्टा गारिजों खय गिदिंलै आहा दैया मोनामजोब्बायलै आहा दे ना जादों खलमफोर दंदां ও কি হল ব্রা इसोरनिलाय मा जाखो ब्रा थाबथाबायसो एकदम फल' खालामा उथुबनि सिलारिखौ बुंफानायफ्रा इथिंफाय दे ओमफ्राय आं बिदि गिदिंनानै जाव थांगोन नों मिथिबाय होमबासो हान्सखौ नुगोनलाय अह माय गड दे आं दिनै बेरायनो फैदों बेयावहाय एसेबां समायना हान्सखौ नुनायब्ला समायना बेयावनो जों दिनै थालांगोन शुटिंआ थाब जोबाबाथाय
बेनो जोंहानि न'आ दख'ना गाननानै मोनजो गिदिर गामियारियानि सिख्लाना ओंखायनो जोंना नेक्स्ट सिननि नेक्स्ट लकेसना नैबेयो आरोना जोङो फैदोंमोन चन्द्रपुरावहाय बेयावहाय दहयनियाथ' जोंनि हाबा जानायनि गोसोखांनाय सिनफोराथ' न'आवनो लाबाय ओमफ्राय दायो नैबेयावहाय लाबाय आरोना बियो मोनसे माने बेयावहाय नोंथांमोना थाफैनोबो हागोन आरोना हरावहाय माने पिकनिक खालामफैनो हागोन लोगोफोरजोंहाय दे हांसोन थांदो एबार खेबजागानो खेबालै गाखोनोसै सानैजोंना मा नाम देलाय नोंनि नामखौ खिथालाय हाय होनना बुं दे बेयाव नाय मबाइलाव गाइस साउथ फिल्मनि एक्टर बादि दे खनदो मादिमोनलाय बावबाय थायो ओमफ्राय आदा नाङा नङा आगै मादिमोनलाय आदा मादिमोनलाय बावलायलाङोलै आंहा नाङा होनदो नङा आयौ ओरैबायदि समायना जायगा आं ताबिसखौ गानला आं बोरैबा मोनबाय उइदाउट ताबिसना आं शुटिंखौ खालामसै आरो बेयाव मोजां नुगोन सान्दुंजों बिदि शुटिं जाफुनायावहाय मा खालामो मिथिबायना जेब्लानोखि बबे सिनखौ बबे माबायाव लकेसनाव लागोन बा केमेरा फिटिं खालामबाय थाबा बेफोरखौ डिसाइड खालामबाय थाबा होमबाना आं बेफोर भिडिअफोरखौ लायो आरोना हनै थांबाय Wow, sahalang sinema. Sahalang sinema. Ami di selalu zansi bani pai. Mau bersama. Nangga nama masa beloy. Mila sani. Lalisa. Ready, 1, 2, 3, speed up. Ayo lại, này là cái số đấu phải về bây giờ. Ai Same dress. Có lấy số chưa? Thôi được thằng xe. Khăn này luôn nó khăn là ní hả? Mình chẳng bất lộc vô.
उन्दुखांनाय उन्दुवाखैना बियो जोंना डिअपियाबो जा मोजांखा आरोना सुपार फास्टखा माने जा एंगोलजों नांगौ बेखौल' लानानै बा ड्रनजों लागोनबा लागोन बेखौल' लानानै थाब थाब फोजोबखायो आरोना बरिंखौनो नाङा माने ओरैबायदि सुपार फास्ट सुपार एक्टिभ माने आं फार्स्ट टाइम बिदि डिअपि लोगो मोनबाय दे माने आलदा डिअपिफोराबो मोजां खिन्थु बेयो माने एकदम आल्ट्रा प्र मेक्स आरोना डेन्जारखा না হেৰি তই চাবই নালাগে তাক মানে তই চাবই মানে ডাইৰেক্ট মানে কথা পাতিব নালাগে অ'কে না তই এইপিনে খোজকাঢ়ি যা নাই হ'ল ৰেডি লাইটটো চাচোন গুচি যাচোন এবাৰ যাই যাচোন ক'ত ৰখিব এইটো ন এইটো মিলাচোন প্ৰশান্ত মিলা চাচোন দে তাই चलो ready jump Robbie apne nijor jagat rolling and action go Ready, rolling, and action, go. Tyler. Arekbar sa. এতিয়াতো পানীটো বেছি দাও নাই ইমান মানে আছে ইমান মানে হ'ব কিন্তু বোকা আছে সেইটো কাৰণেহে অলপ দ হয় হাতী ডুবি যায় মানে কিন্তু সব জায়গাত বোকা নাই হাই এতিয়া নাৱৰ শ্বট এটা লৈ আছোঁ বৰ্তমান হৈ গ'ল ষ্টাৰ্টিং ভালেই হৈছে যিখিনি শ্বট লৈছোঁ এতিয়া আমি ড্ৰোনৰ শ্বট এটা ল'বৰ কাৰণে গৈ আছোঁ হোপ ফৰ দ্য বেষ্ট আৰু এতিয়ালৈকে যিখিনি শ্বট পাইছোঁ ভাল শ্বট পাইছোঁ আৰু আই হোপ এই ভিডিঅ'টো আপোনালোকে চাই বহুত ভাল পাব জয় হ'ব ready মাৰিলে এনেকে উল্টাকে যায় ইপিনে মাৰিলে ইপিনে যায় আৰু ইপিনে মাৰিলে উল্টা যায় বাস চিধা করো রখা এপিনে রখা বাস এটা আগলে ঠেপ এতিয়া লাহে লাহে পানীটোকে মাৰা কৰা লাহে পানীটো মাৰ ড্রাইভার নহব উল্টা যাবা ৰবিদা বহি মেলি মাজত ধৰক হেণ্ডেলটো মাজত ধৰক তাৰপিছত এনেকে মাৰক এনেকে হা তেতিয়া চিধা যাব মানে नावजों अबा लाना खारनो नागिरदोंमोन मदायो नाव चला निजा होइছে जोंना डिअपिया जा फोरोंखायो दा बेस्रा एक्टरा नाव सालायफेरा नालाय दिनैसो फार्स्ट टाइम सालायदोंनो रोङासो रोङा नुनायाव खिन्थु बिराद इजि नुयो दे नाव सालायनायखौ खिन्थु बे धेमालि नङा माने रोंनांगौ आरोना टेकनिकखौ दायो जोंना लकेशन चेन्ज जाबाय नै
नेक्स्ट शुटखौहाय लागोन होनना बुंनानै लानायानो जायासै आरोना आंनि फनावसो एसे स्रां स्रां नुदों खिन्थु मोनाबायमोन आरोना टाइमिंआ दाथ' विन्टार नालाय थाबनो मोनाखायो ओमफ्राय जोङो ओंखामसो जानो फैबाय आरोना बेयावहाय गोबां रिजर्ट्सफोर दङ बेयावहाय चन्द्रपुरावहाय आरो बिराद मोजां आरोना जायगाया आंथ' बिराद मोजां मोनो बेयावहाय मालाबा फ्रि टाइम मोनबा आरो फैबावगोन होननानै साननानै दंखायो आरोना आङो फैगोन र' सिगाङावबो फैफेरखाबाय आङो बे आंनि सेकेन्ड टाइम आरोना बेयावहाय दायो नै जोङो लान्च खालामनो फैबाय एक्चुअलि लान्चथ' नंला एक्जेक्टलि दायो इभिनिंआनो जाबाय आरोना ओमफ्रायहाय मा मा जागोन रबिदा बिथाङा नायनोसै लाबोग्रोथोंसै लाबोबासो मिथिसिगोन मा मा बानायगोन उन्दुबाय रानिया जा मोजां मोनो नै बियो गुफुर कालारनि शार्ट गाननाया रानिया बियो आदा रबिनि बिदानि असे फिसाजो आरोना जा साइजखा फुरा फारनैथिंबो डिम्पल थांखायो आरोना जा साइज जागोन देरहां देरबावबा साइज जाबावबा गिदिर नुथारदों वाइट एंगेलआ जेबो नङा दिनैबाबो लोगोखौलाय लोगो नुबाबो दुखु मोनबाय खाफांफां नुदों मोखां खाथियाव नानि मा जागोन नोंलाय बाफोरखौ जानानै नायनोसैलां सबाय आलु दालि जहल टमेट' बाथोन फान्थाव बाथोन खुसिया बाथोन खांख्राइ भाजा आदाया मोनजायाखै दाबो थाखोमालायबावो कैसे नाকি टेस्टी भूख लगी है मैंने पूरा खा दिया और टेस्टी ঠিক আছে नै जादों जोंना एक्ट्रिसा ओंखाम जाया होननाया गोथाव नैयावनो ओंखाम जादोंमोन जोङो मा नामथाय आंनियाव खामब्रेंनो खामब्रें नायलाय इयाव लिरनाय दङ थौ थांदो ना थाङा थांनोसै दायो दहायनो खोन्थाखांखाबाय आं चन्द्रपुराव दङ होननानै ठाकुरकुसि खामरेंगा बिल रान्धनी सुक रुरेल टुरिजम सेन्टार ইয়াত থলুৱা খাদ্য পোৱা যায় ইয়াত বনভোজ খাবলৈ অনুমতি দিয়া হয় कन्टेक्ट नाम्बार स' दायो जों थांनोसै नै मोनाबायानो खिन्थु बिराद मोनाबाय दायो जों थांनोसै आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबनोसै नायनायनि थाखाय नाय ओमफ्राय बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो कि नामा सिलेक्ट मार्क प्लास्मा क्रिएशन प्लास्मा क्रिएशन कि ब्लगिंग নহয় মোৰ এটা ওয়েব সিরিজ আৰু শর্ট ভিডিও দিম ওয়াও দ্যাটস গ্রেট সো সাবস্ক্রাইব কৰি ল'ব যিমানখিনি মোৰ ভিউৱাৰ্ছ আছে এণ্ড তুমিও কৈ দিবা আকৌ মোৰ চেনেলত बर'खौ बर' তোমাৰ চেনেলৰ মোৰ চেনেল बर' रोङोनो बियो रोङो आरो बर' এই নহয় মিচিং ন মিচিং খুলুম্বাইটো কি কয় কুমৰুক সুদুং হা কুমৰুক সুদুং কুমৰুক সুদুং কুমৰুক সুদুং কুমৰুক সুদুং আপংনাম বুলি আপনামা আপংনাম আপংনাম কুমৰুক সুদুং আপংনাম কুমৰুক সুদুং আপংনাম মানে নমস্কাৰ সকলোকে ওকে কুমৰুক সুদুং আপংনাম Khulumbai Khulumbai and tada bye bye नमस्ते नमस्कार